दा बिटिआर सरकारा आलारि सोरां बिथांखि होननाय मोनसे बिथांखि बोसोरथामनि सिगांनिफ्राय लादों आरो बे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 खरि बिदि रां होनायनि मोनसे डिसिसन लादों आरो बे डिसिसन मथे जों थांनाय बोसोरावहाय गासै 9,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि चेक इतिमধ্যে डिस्ट्रिबिउट खालामबायमोन। एबारबो जों आरो 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि रां होनायनि सिद्धांत लानाय जादोंमोन आरो बे मथेनो दिनै भैरबकुन्द समस्तिनि गासै 50 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों 25,000 खरि चेक होदों। जा बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रां होनायनि थांखियानो जाबाय बे रांखिनिखौ जाहाथे बिथांमोना रानलायनानै खरस खालामा खिन्थु बेखौ बिजनेस खालामनानै फालांगियारि खामानियाव बाहायनानै जाहाथे रांखौ बांहोनो हायो आरो गाव गावनि न'खरखौ गाव गावनि हौवाफोरनि माबानि सायावल' इनकामनि सायावल' निर्भर खालामालासिनो लामा नायालासिनो बिथांमोनबो इनकाम खालामनानै गावनि न'खरनि गथ' गथायनि शिक्षा दीक्षा होनाय बेमार आजार ट्रिटमेन्ट होनाय जाहाथे एसे हेफाजाब खालामनो हायो बेनि थाखायनो हेफाजाब जाथों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आं आसा खालामदों दिनै जि 50 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों बे रांखौ होबाय चेकखौ होबाय बिथांमोना बेखौ बे फालांगियारि नोजोरजों खामानि बाहायगोन आरो अन्ततः बिथांमोना बेखौ गाव गावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जिथु रां बेखौ गोख्रों खालामनानै बांहोनानै गाव गावनि न'खरखौ हेफाजाब खालामनो हानाय बेबायदि अबस्था जाहाथे मोनहैयो बेखौनो जों खावलायनाय जादों। जों आसा खालामदों बिथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंनि जि हास्थायनाय जेनिखि नोजोर बेखौ जाफुंहोगोन आरो बिथांमोना अन्ततः गाव गावनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ रांखान्थिनि बिथिं गोख्रों खालामनानै खामानियाव बाहायनो हागोन आरो गाव गावनि न'खरफोरखौ हेफाजाब खालामनो हायैनि जागोन। आरो जों जायफोर थालांबाय बिथांमोननोबो होगोन। जोंहा बिटिसिआव गासै 40,000निबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुप दं। जों दासिमहालागै 19 सेल्फ हेल्प ग्रुपनोसो होनो हानाय जादों। 19,000 सेल्फ हेल्प ग्रुपनोसो जों होनो हानाय जादों आरो जोंहा बांसिन दंबावो आरो बेखिनि बिथांमोननोबो जों लासैनो होलांबाय थागोन। खोथा होखादों आरो बे खोथाखौ जों इमप्लिमेन्ट खालामगोन। बेनिखायनो 40,000 सेल्फ हेल्प ग्रुपआबो जाहाथे मोनजोबो जों बेखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।